फ्रेश गोदान लाबोबाय मैयानि दै कम्पानिनि थान्दा मोनगोन मा बुस्थु दोनदों नायनांगौ खेवनानै बेबायदि आरो ओइ गोजौ बक्स दं जानला मोनलासो जाजोब्बाय दखानानि ओरैजाय मेथाइ दङ थान्दा दङ नैबे साहा फुदुं बाहेराव बिस्कुटफोरखौ दिरुनबाय नैथिं ओरै गाइखेर फुदुंग्रा आरो दंबावो सिङावनो गाइखेर मैयानि बासि थानाय मोननैजों 6-8 लिटारसो दंहैयो दा फैबावगोन हाथायना दिनै बारा नङालै 33 ल'सो नायबाय थाब्रा नोंसोर मा बुस्थु नैबे चिप्स नैबे न'दिस नैबे आंनिया नैबे जुखाम नैबे माबा न'दिस ओमफ्राय सुबुल बे चिप्स ओमफ्राय दिपिस नैबे थामास दोनगोन बे दालि मेथाइ नैबे सिरा बे मुरि बे केकलै मा केक होनोथाय केक थाइबा गासिबो थाइबा लाजोबो बेहाय थानाया आं खिथाजोबनाया बे थाइबा लाजोबो बेफोरबो 20 थाखाया ओइथिं दङ आंहा बे 20 थाखानिया ओइहायसो दोनो जुस मामा जुस दङ नायलांबाय थादो लोगोफोरा नैबे मा बुस्थु दा फिथाइ सामथाइनि माबा फिथाइ सामथाइनि माबा बैयो नै स्प्राइट बेबायदिनो जोंहा स्प्राइट गिदिर ओमफ्राय बियो जुस जोंहा खोबबाय आं जोबनायखौ जोंहा बिस्कुट दखानाव साहा दखान साहा फुदुंग्राया नैल' खोमसि आरो आगोलाव माखासे ओइ गोजौ मेथाइ दङ बै जाबाय जों बाबानि दखान बहि दखान बे कम्पिउटार दखान बेखौ मैया लाबोदों बे फ्रिजखौबो मैयासो लाबोदों नै एसे मोजां देखाय गोजौखौ एसे गोजान थाब्रा गाहायनिफ्राय खेबलांजोबग्रा एसे फैला ओइ बहि आग्लायनाय नायदों जानाया नै जोंनिया नै बास्केट बनायगासिनो ओइ बाबा मोना होयो बे मामा बे बाबा ओइथिं मादैनि दखान बैयो नार्जारि दखान नार्जारि स्ट'र बेयो जोंना दखाननि नामा नार्जारि स्ट'र जाबाय आरो मबाइल रिचार्ज टिभि रिचार्ज मोननो हागोन
ATM जों रां दिहुननो हागोन पासपर्ट फट' दिहुननो हागोन जेरक्स खालामनो हागोन बे आरो पान कार्ड एप्लाइ खालामनो हागोन नार्जारि स्ट'र जोंना दखान नामा सोनो फैग्राफोर खिनानै दोनथ'नाय जाबाय Rekod जागासिनो दे जोंहा बास्केट माबागासिनो मा दोनग्रा बियो मा दोनग्रा बेहाय मेथाइ दोनगोन चिप्स सोर बानायदों नै जोंना सासे दंबावो बिथाङा माबा मोजां देखाय नैबे दखानफ्रा देखाय नैबे सोर जयेन खालामदों जानो दखाना नैबे बेखौ नुबाय दा बेखौ होनलायनांगौब्रा बे मैया लाबोनाय बे गोदान नै जाबाय बे प्लिज खास्टिट्रि लानाय नै आग्रायबाय माखासे जोंहा बाबानि दखान जोंहा दखान बे गायदा सिनांगौलै जायासै मोनसे मोनसे लाबोनांगौमोन दा जायासै जोंना बायला जोंदों मायाबा खौसो फैखासै बिदि जायासैलै बेखौ माबा जोंहा मामाया नै जाबाय बेलाय मेथाइ फाननो बारा गिदिर बानायनो हायाखै मोनसे बायबा जोंहा मैयासो लाबोदों मैया भिडिअ खालामनो हायाखै दिनैल'सो लाबोदों होबाय